बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो उदालगुरि जिल्लानि माजबाट पुलिसनि गिदिरथार जाफुंसारनाय माथामजि सिखावै लांनाय मोसौजों लोगोसे ट्राक गंसे माजबाट पुलिसा जब्द खालामदों मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि 5:30 रिंगायाव माजबाट पुलिसा सिङारि मोननाय खौरांनि जुनै अरां रुपा लामानि लामाबारि ओनसोलनिफ्राय अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैबाय थानाय AS27C 8028 नम्बरनि गंसे ट्राक जब्द खालामनानै सिग्रोमनाय समाव माथामजि सिखावै लाबोनाय मोसौ आरो ट्राक सालायगिरि सानै फारियै उदालगुरि जिल्लानि रौतानि शफिकुल इस्लाम आरो रौतानि आमिनपारानि जहिदुल हकखौ हमनानै मोसौ आबुं ट्राकखौ माजबाट थानासिम लानानै फैयो माजबाट पुलिस थानानि बिबान मोननाय राजिब गहाया खौरांगिरिनो मिथिहोनाय बायदिब्ला सिखावै लाबोनाय मोसौफोरा लखिमपुर जिल्लानिफ्राय अरुणाचल प्रदेश जानानै दरं जिल्लानि खारुपेटासिम लांबाय थादोंमोन होननानै बिथाङा फोरमायो बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सियेशना समाज बेरेखा खामानियाव दोनहैग्रा आइजो दायनिगिरिफोरखौ हमनायाव जाफुंसारनो हाबाय बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सियेशननि फोरमायथिना होनाय बायदिब्ला बे दायनिगिरिफोरखौ हमनायाव जाफुंसारनो हाबाय होननानै लाइजामनि गेजेरजों फोरमायनानै होदों बेनिखायनो बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सियेशना वान्टेड लाइजामखौ बोखारनानै लाबाय आरो समाजारि बिजोङाव शेयार खालामनायखौ बोखारबाय आरो दोनथ'बाय होननानै फोरमायदों जुदि सोरबाफोर सुबुङा बे वान्टेड लाइजामखौ बोखारनानै लाफिननायनि लाइजाम होनायनि उनावबो समाजारि बिजोङाव शेयार खालामोब्ला आयेननि गोख्रों लागोन होननानै बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सियेशना बोखारनाय लाइजामनि गेजेरजों फोरमायनानै होदों सैथोथाबादि दैदेनगिरिखौ नंखाय दाय होनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननाया जोबोद मुगैथाव होननानै मालती रानी नार्जारी बिथाङा बुंदों दावराव दैख्रेब नार्जारीया बर' हारिनि सैथोथाबादि दैदेनगिरि दिनै बिथांनि खामानि मावनाया बेसेबा बाखनायथाव आरो जेब्लाबो बिथाङा हारिनि थाखायनो खामानि मावबोदों बे बाथ्राखौ बुंदों दावराव दैख्रेब नार्जारीनि बिनानाव मालती रानी नार्जारीया सैथोथाबादि दैदेनगिरिखौ नंखाय दाय होनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननाया जोबोद मुगैथाव होननानै बिथाङा बुंबावो गसाइगाव बास लाखिग्रा आरो श्रीरामपुर गेटआव दावबायफैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल श्रीरामपुर गेट आरो गसाइगाव बास लाखिग्रा थावनिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै नायदिंफैदों सा सानजा हाबलांग्रा श्रीरामपुर सीमा ओनसोलखौ फालांगि बिथिङाव जौगाखां होनायनि हाबा मावनो लादों बिटिआर सरकारा बेनि थाखायनो दिनै ओनसोलफोरनि थासारिखौ नायदिंफैदों होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया मौजिन आली एवार्ड फर बेस्ट पारफरमेन्स इन कमिक रल बान्थानि थाखाय सायख'जाबाय आसाम स्टेट फिल्म एवार्ड 2018-23 आव आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर' सावथुन अन्नायाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया साबसिन कमिक रल खालामनानै मौजिन आली एवार्ड फर बेस्ट पारफरमेन्स इन कमिक रल बान्थानि थाखाय सायख'जानानै बर' हारिनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों गुबुन फारसेथिं आसाम स्टेट फिल्म एवार्ड्स 2023 आव रजनी बसुमतारीनि दिहुनजानाय जोलै दासिद सावथुना मोननै बान्था मोननो हादों गिबि बान्थायानो जादों स्पेशियल जुरि एवार्ड फर आउटस्टेन्डिं पारफरमेन्स बेस्ट फिल्म इन आदार लेंगुवेज इन आसाम मोनसे गिदिर खौरां ब्रयलार जाग्राफोरनि थाखाय दुखुनांथाव खौरां आसामाव ब्रयलार दाउखौ बन्द खालामसिगोन बे गिदिर बिथांखिखौ रायजोआव बार्ड फ्लुआ बांनायनि जाहोनाव गिदिर बिथांखिखौ आसामाव लानाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो हादों थिखानाय गैयै समसिम ब्रयलार दाउखौ बन्द खालामनाय जागोन गुवाहाटीनि राजादुवार घाटआव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों दिनै 11 मार्च फुंनि समाव गुवाहाटी नोगोरनि राजादुवार घाटआव सासे सुबुंनि गोथै देहाखौ ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा नुनानै पुलिसनो खौरां हरदों होननानै मिथिनो मोनदों खौरांनि बायदिब्ला सुबुंनि गोथै देहाखौ नोगोरनि पानबाजार ओनसोलनि सुक्रेश्वर मन्दिरनि राजादुवार घाटनि रुगुङाव मोनदोंमोन पुलिसनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला गोथै देहाखौ सिनायथिनो हायाखै आरो जिउ खहा जानायनि जाहोनखौ पस्टमर्टेम खालामनायनि उनावसो मिथिनो मोनगोन